जोङो दिनैहाय बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि जिनिखि समस्याफोर बेखौ लानानै दिनै बेंटल कलेजाव दिनैहाय मोनसे धरना हाबाफारि लानाय जादों आरो चिरां जिल्लायाव बेंटल कलेज बेल' नङा बिजनि कलेज इउ.एन. ब्रह्म कलेज काजोलगाव आरो बासुगाव कलेज आरो रानिखाथियाव सभाराम बरगयारि कलेज बे मोनबा कलेजाव दिनै हाबाफारिखौ जोङो लानाय जादों आरो खार'ना बेनो बड'लेण्ड जिनिखि इउनिभार्सिटियाव जिनिखि समस्याफोर प्रब्लेमफोर जागासिनो दङ बै समस्याफ्रा दिनैसिमबो मोनसे सलुसनाव फैयाखै दिनै बिटिआरआव थानाय गासिबो जिल्लायाव दिनै धरनाया जागासिनो दङ दिनैसिमबो जों खोनाबाय थादों मोजां मोनसे रेसपन्स फैयाखै बिनि थाखायनो दिनै आन्दलना कन्टिनिउ जागासिनो दङ दिनै मोनफ्रोमबो जिल्लायाव बिटिआरनि सिङाव थानाय मोनब्रै जिल्लायाव बे धरनाया जानानै थांबाय दिनैसिमावबो जुदि मोजां मोनसे रेसपन्स फैयाबा बे आन्दलना कन्टिनिउ थांबाय थागोन।